हाग्रामा सार दिनैनिफ्राय नोंथाङा BJP दोलाव हाबैदो। हाग्रामानि मोनसे आपडेट दिनै नोंथांमोननो होनो होननानै सानदों आङो। दा न' मोनहैबा बे आपडेटखौहाय होगोन। दा लामायाव दंथ'यो, ओंखायनो दसे उनावहाय नोंथांमोननो आपडेटखौ होगोन आङो। मा जागासिनो दं नैबेनि सोमोन्दै सावरायगोन गुवारैनो। एक्चुअलि आं मा बुंनो सानदों दिनै बिथांजोंहाय थाबायफानाय मावफानाय जिमाननाखि लिडार्सफोर दङ, प्रेजेन्ट MCLA, पास्ट एक्स MCLAफोर जायफोरा पार्टि सोलाय थांदों, मोनसे खोथाखौ सिन्था खालामनानै नायदों आं दिनै, ओमफ्राय एसे मिनिनो ओंखारदों जे जुदि BPFनि मुंखौ लानानै बिथांमोना दिनै गावनि सिनायथिखौ होदों। BPFनि मुङै दिनै बिथांमोनखौहाय बेलेग पार्टियाव जगदान होनायाव माबा मोनसे मान होदों, जे बिथांमोनजों रायजो राजाया फैफागोन, जे बिथांमोना मोनसे समनि BPF हान्जानि गोख्रों दैदेनगिरिमोन होननानै बिथांमोनखौ दिनै गुबुन हान्जाफोरावहाय जइन जानाय हाबाफारिफोरखौ जों नुगासिनो दङ आरो गोबां नुबावगोन। दा न'सिम थांलायनो दरखार गैला, आं बेयावनो फोजोबनोसै। जायखिजाया दा आं दङ नैबे दाबसे लामायाव, आननेम रड दै, आङो मेनसन खालामथ'ला आं बबेहाय फैदों बबेहाय दङ। जायखिजाया आङो दा दंफैयो मोनसे जायगायाव, बेनिफ्राय फैबाय। आं नुबोदों लामायावहाय जोंहा मानगोन मानाव गेदेर UG ब्रह्म सार, बड'फानि मुसुखा बिथिंहाय थाबायलांनाय, हयथ' माबा मोनसे बाइट मोनगोन बिथांनिफ्राय दिनै मिडियाफोरावहाय। दा फैफिनलायनोसै टपिकआव। बै फिसा लिडारफोरा दिनै हाग्रामाखौ नागारना थांनानै बिराद क्रेडिट लागासिनो दङ, हाग्रामाखौ रायै क्रेडिट लागासिनो दङ। जों जुदि थोंजोङैनो मानाव गेदेर हाग्रामा सार बिथांखौ रायजोयैनो खावलायनानै हाग्रामा सार दिनैनिफ्राय नोंथाङा BJP दोलाव हाबैदो, बा बिदि साफा हाबस्लायस्लाय जिखुनु मोनसे अन्य दलाव हाबनानै जे नोंथांनि मुङै नोंथांनि मुंखौ लानानै जे क्रेडिट लायो दैदेनगिरिफ्रा, बिथांमोननि अस्तित्वआ थाहैगोन ना थाहैयो। दिनै बिथांमोना जइन जानायनि मुङावबो थाखा आरजिगासिनो, पार्टि सोलायनानै दिनै रायजो राजाफोरखौ लांदोंना लाङाखै मोनथिया, नाथाय बिथांमोना जे दिनै जिगाब बाथ्रा बायदिसिना बुंनाय, जे समाव गावसोरनो थानानै जादोंब्लाबो गावसोरनो मावनाय, जायाखैब्लाबो गावसोरनो मावनायमोन। दा हाग्रामाथ' हारसिङै 40टा समस्तिखौ नायाखै, सोरबा नङा सोरखौबाथ' सोरखौबा EM दायथ' होदों, सोरखौबा गुबुन बेबायदिनो बिबारफोर रानना होदों। दा जायखिजाया हाग्रामा दोला दिनै हाग्रामा सारा एग्जाम्पल BJP दोलाव जइन जाहैबाय, अब्ला BPF पार्टियानो थाहैला। होमबा बै उननिफोरा, बे रायजो राजा बा सानै लिडार्सफोरा, लिडार्सफोर जिमान MCLAफोर दं, एक्स MCLA, पास्ट MLA, बेफोरो जायफोरा दिनै पार्टि सोलायनानै क्रेडिट लानो सानदों, बिथांमोननि भेलु थाहैगोन नामा? दिनै खोथाया नैबेनो, हाग्रामाया दिनै हारसिङैनो गसंनानै थानायखायसो दिनै सरकाराबो मावनो बायध' जादों। दिनै जानाय जायैनि बाथ्राया दिनै रायखांजादों। जुदि 5 बोसोर सिगां इलेक्सन जेननाय समावनिफ्राय बिथाङा जुदि जिरायनानै थानायमोनब्ला दिनैसिम जाखिनि खामानि जादों बे जागौमोन नामा? बा दिनै बिथाङा हमथानानै लाखियामोनब्ला दिनै जाखिनि जोङो सन्मान मोनगासिनो दङ, बिथाङा जुदि बै समनिफ्रायनो जुदि मोनसे सेन्ट्रेल पार्टिजों मार्ज जानानै टटेलि आनइन्डिपेन्डेन्टलि, माने बिथांमोननि बिथोन बायदि मावनायमोनब्ला दिनै जाखिनि जों महर नुदों बेयो जागौमोन नामा? दिनै सोरबा राजिब बांगाल होन, दिनै सोरबा बिश्वजित दैमारि होन, दिनै सोरबा आमुक थामुक XYZ, बिथांमोना दिनै गावनि सिनायथिखौ बोरैहाय होगौमोन? दा जायफोरा जइन जाहैनो पस्टारिं, एडभार्टाइजमेन्ट, मोनसे एडभार्टाइजमेन्ट फोसावग्रोयो, थाबैनो उमुक तुमुगा जइन जासिगोन, थाबैनो उमुक तुमुगा BPF नागारना ओरै थोरै फैसिगोन होननानै फोसावो, बा जिखुनु पार्टिनिफ्राय फोसावो। आरो नोंसिनि मुरब्बियानो जुदि बेनिफ्राय थाङोब्ला अब्ला नोंस्रा मा
मा मिनिं थाहैगोन स' नैबेनोमोन रायजा नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन।